बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव भाइस चेन्सेलर प्रफेसर BL आहुजानि खौरांमेल। बावैसो मुलुगसोलोंसालियाव डक्टरेट डिग्रीखौ लानानै खायसे खौरां बिजोङाव रादाब फोसावजानायनि उनावनो बिदान्थि सोमजिनायखौ लानानै रोखा फोरमायबाय VC आहुजाया। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सा 127 बिबुंगोरानि डक्टरेट डिग्री इनायै गथायनायनि अजद थिखांदोंमोन आरो सनिबाराव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि न'ब्लाङाव बानजायनाय मोनसे खौरांमेलनि गेजेरजों भाइस चेन्सेलर आहुजाया बुङोदि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि खुंथायखौ दिल्लीयाव लिंहरनाय बायदियै जा बायदियै फोसावनाय जादों बेनि दारैनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ सिलिंखार खालामनायनि फावफान्दायनायनि मोनसे बाहागो होननानै बुंदों आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया सोलोंथायारि मानदान्दानि हान्थिनाय सालायगासिनो आरो बेनिखायनो इउनिभार्सिटि ग्रेन्ट कमिसननि खान्थि बायदियै खालामनाय जादों होननानै बुंबाय भाइस चेन्सेलर आहुजाया आरो गासैबो बिथा गैयै नंखाय रादाब फोसावनाय आरो फोसावथायजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि गुन मानदान्दाखौ सिलिंखार खालामनाय जादों। गुबुन फारसेथिं थांनाय 26 मेआव मुलुगसोलोंसालिनि ग्रेन्ट कमिसना सामन होनाय होननानै रादाब ओंखारदों। बेयो थारैनो सामन नङा आरो बेयो जाबाय मुलुगसोलोंसालि आय'गा हादरनि गोबां मुलुगसोलोंसालि खुंथायनि सोलोंथाइ बिथिं एबा गुबुन आयदाफोरखौ मोगा-मोगि सावरायनायनि थाखाय हांख्रायनाय मोनसे जथुमसो आरो मख'जाथावदि भाइस चेन्सेलर BL आहुजानि अनगायैबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फोरोंगिरि गौथुमनि जानानै असमिया बिफाननि बिबुंगोरा डक्टर रातुल डेका आरो राजखान्थि बिगियान बिफाननि डक्टर जनिन मोसाहारियाबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ लानानै खायसे खौरां बिजोङा खायसे दुथां दोलोनि स्वार्थनि थुनज्लायनायाव नंखाय रादाब फोसावनाय खामानिखौ दुखुनांथावना होननानै फोरमायदों। UGC ने 2009, 2016 और 2022 में रेगुलेशंस निकाली थी जिसमें कि जो PhD डिग्री अवार्ड होती है पूरे इंडिया में सारी यूनिवर्सिटीज़ के लिए उनका स्टैंडर्ड बना रहे उसके लिए रेगुलेशन निकाली थी। अब ये जो तीनों रेगुलेशंस हैं 2009, 2016, 2022 इनमें कई पॉइंटों को लेके कई बिंदुओं पर भिन्नता है और उस भिन्नता को अपने को समझना पड़ेगा कि क्या भिन्नता है। जैसे 2009 में है तो 2009 में किसी भी टीचर को जो कि गाइड है उसको 8 शोधार्थी गाइड करने के लिए परमिशन थी, जो बाद में 2016, 2022 में 8, 6 और 4 प्रोफेसर, एसोसिएट प्रोफेसर और असिस्टेंट प्रोफेसर के लिए हुई। अब हमारा जो PhD 2016 से पहले हुआ है उसके जितने भी सुपरवाइजर्स थे उनको 8 तक हम दे सकते थे, लेकिन कुछ केसों में हमने जैसे 6 बच्चों को अलॉट किया एक पर्टिकुलर सुपरवाइज़र को, तो UGC ने वहाँ पे जो भी हमारे मित्र लोग थे विद्वान लोग उन्होंने शायद 2009 की रेगुलेशंस पे पूरा ध्यान नहीं दिया और 2016 की रेगुलेशन को यूज करते हुए उन्होंने एक ऑब्जेक्शन किया कि आपने सप्तासेनि सिगांनिफ्रायनो बाव PhD नि माखासे खेलिमेलि जोंहा माखासे खौरां बिथिङाव गोबां सेबखांनायखौ जों नुनो मोनदों। प्रिन्ट मिडियानो हक बा निउज पर्टेल हक बा जोंहा मेनस्ट्रिम मिडियानो हक बाहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि PhD नि खोथाखौ लानानै गोबां नेगेटिभ जिथु खौरां बाव गोसारहोनाय जादों। दा जोंहा एसे आगोलसो सिगां जोंनिनो कलिग रातुल बिथाङा बुंलांखाबाय, बेनि माखासे क्लेरिफिकेसन होलांबाय आरो बेनिनो सिगां एसे सिगां जोंहा मानगोनां भाइस चेन्सेलर साराबो बेनि खेंफोरथिखौ होलांबाय। जोङो बेखौल' बुंनो सानो जे PhD-आ ओरैनो माने मोननाय मोनसे डिग्री नङा, बाहाय गोबां अध्ययन खालामनांगौ खोथा दङ। बे 1 बोसोर 2 बोसोरजों मोननाय बियो मोनसे डिग्री नङा आरो बेखौ फेक बा PhD स्केम माने गोबां बाव माने बिबुंथि होनानै बाव मिडियाफ्राव सेबखांनाय जादों। दा बेखौ जोङो गोख्रों रावजों सोंखारियो आरो जोङो बिनि माखासे मोजां जिथु बाव जागासिनो दङ डेभेलपमेन्ट रिसार्चनि दिगाव बा बिभिन्न माने खेला दुला बेफ्रावबो जोङो माखासे माने साक्सेसखौ जोङो नुनो मोनदों आरो लोगोसे